मोसानो थांनो ओंखारगासिनो ओमफ्राय नै बिथाङा सेल्फि लागासिनो आरोना ओमफ्राय जोङो थांसिगोन ओमफ्राय नै बिथाङाबो सेल्फि लाना होग्रा केमेरामेन आरो हमना लायो ओमफ्राय बै आगै मा नाममोनलाय आं इदि रियेल नामा आं गोसोआव गैला दे बेनिफ्राय जोङो थांनोसै आरो दसे थानानै ओंखारनायफ्रानो जाया सिख्लाफोरनि ओंखारनाय बिराद लेजि माने ओमफ्राय दा मोसानायफोरखौबो देखायनोसै नोंथांमोना नायलांनो राजि जाबानो जाबाय नै बिथाङा जाहैबाय आंनिनो बिब' जेवजा माने फायग'थि आरोना ओमफ्राय नै बिमला जोङो मोसानो थांसिगोन आरो दसे थानानै सिख्ला मानसि नालाय ओंखारनाया एसे लेट जायो बेनिखायनो माने दाबो जायाखै नेबाय दं आरो जोङो नेनो आंगोलायबाय बिथांमोना सेल्फि लागासिनो दङ नै दे थाब थाब साफाय बोरैबा सेंग्राफ्रा नुनानै फसायब्रेगोनबो आं हले बारा साफायनो लाजिखायोलै महर गैखायनो बिथांमोना जै मोजां मोजां फट' साफायनो नागिरबाय आहा मेगन सासिबाय हाय जिखिजाया नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जासिगोन दा दसे उनाव आं देखायसै आरो जोंना माबा सिनारिफ्रा मोजां नङा नालाय हाजार फट' साफायबा मोजां नुवा माने मानसिफोराबो मोजां नुखाया नालायथो नायनोबो बेनिखायनो मोजां नुवा आरोखि अके गाइस नायलांबाय थादो दा दसे उनाव आङो मोसानायफोरखौबो देखायनोसै दाबो सहैयाखै नै लोगोफ्राबो उनाव थाबायगासिनो आरोना ओमफ्राय माखासेया मोसागासिनो निफ्राय जोङो लेट जाबाय आरो बिथाङा माने एसे बिजि लैयो मानसिया लाजिखायो नालाय इयाव बिनाय आंबा लाजिया ना लोगोआ एसे लाजियो माने लोगो माने आंनि बिब'सो दैयो बिब' माने जेव जाबायदि नुयोनो आरो मानसिफ्रा नायलायबाय थादो मोसानो थांगासिनो आरो जोङो बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिग्रोदोंमोन आरोना आंबो बिथाङा जि बिजिखाबालाय बिजिखा आंबो हारसाबो रोंबा बुजियो आरोना ओमफ्राय हारसा बुंनो रोङा ओमफ्राय माने ओंखायनो लाजियो आरो नै लोगोफ्रा थाबायबोगासिनो मोसानो सफैबाय नायदो मोसानायफोरखौ मानसिफोरनि जेबो बिदि जोंना प्रेक्टिस खालामा नालाय दा ओंखारनायल' जायो नालाय माने मोसानायफ्रा बारा एसे मोजां नङा आरोखि ओरैनो रंजानायल' बैसागुनि नायबाय थादो लाग्रा